खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 7 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 21 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेनि फानजामुथि लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। मेष राशि, दिनैनि साना गोहो आरो फोथायथिजों बुंफबगोन। नोंथाङा खामानि मावथायाव गोदान बिबानफोर मोनगोन, जायखौ नोंथाङा जाफुंसारै सामलायगोन। गोजाम थालांनाय खामानिफोरखौ फोजोबनायनि जाथावना दं। फालांगियाव गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि आबहावाया रंजाथाव जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाय आरो गोथौथिया बांगोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय मेंनायखौ मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि, दिनै सहायनाय आरो समानथि लाखिनाया गोनांथार। नोंथाङा खामानियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव दिदोमथि फैगोन आरो लासै लासै मुलाम्फाया बांगोन। नखरारि जिउआ सरासनस्रा थागोन, नाथाय दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाया गोनांथार। फरायसाफोरा गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। सावस्रि, गुबैयै आदारनि फारसे जुनिया गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि, दिनै नोंथाङा गोदान खाबु मोनगोन। साख्रियाव मासि जौगानायनि नेरसोनफोर दं। फालांगियाव गोदान बाहागोआरिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव मोजां फिथाय मोननो हागौ। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोहो थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय खस्थ' खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा खामानियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव मुलाम्फानि जाथावना दं। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय बोर मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथायाव जाफुंसार जानो हागोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन आरो यगा आरो ध्याननिफ्राय मुलाम्फा फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि, दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाय आरो साहसआ बांगोन। खामानिनि जायगायाव गोदान जाफुंसारनायफोर मोनगोन। फालांगियाव सानस्लाबै मुलाम्फा जानो हागौ। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया गोहोम गोग्लैगोन। रमान्टिक सोमोन्दोआव खाथिया बांगोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सम जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि, दिनैनि नाजानाय आरो गोब्राब नाजानाया जाफुंसारनाय लाबोगोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। फालांगियाव गोदान खाबुफोर फैनो हागौ। नखराव गोजोननाय फैगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसार जानो हागोन। जुलियारि जिउआव अननाय आरो हेफाजाबआ बांगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन, नाथाय बांद्राय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव दावगागोन। नखरनि सिङाव गावजों गाव गोरोबलायनाया बांगोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव मोजां फिथाइ मोननो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। गोदान बिथांखिफोरखौ दावगाहोनो थाखाय दिनैनि साना मोजां। नोंथांनि साख्रियाव मोजां खाबुफोर फैगोन। फालांगियाव बाहागोआरिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखराव मोनसे गोजोन थासारि सोमजिगोन। जुलि जानाय जिउआ गोदै जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसारगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि खामानिया थाबैनो आबुं जागोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। नोंथाङा फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागौ। नखरजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथायाव जाफुंसारगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। नों फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाया सोलिगोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव आंगोथिया बांगोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसारगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रांनि निला गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान जाथावनाफोर लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि गोब्राब नाजानाया फिथाइ होगोन। फालांगियाव गोबां मुलाम्फानि खाबु दं। नखरारि आबहावाया रंजाथाव जागोन। फरायसाफोरा सोलोंथायाव जाफुंसार मोनगोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुपा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।